sini amcani bosano ano kaham bukti te kaham kok pelungiri mana bagai ang ini okokno sohomot heba ang sanan musungo sini edisi hapang ini sung school dalam darar rohani me apano sung junal te sab junalo kabut sab dara sini bubagarani birthday celebration khalajan bagai sung punya ni bosro 25,000 ke rang ka awon boro tahu komite 25,000 rimannya tapi sini sab junalo bari fairer ayam go আর বিজি করে বই সেদ্ধ করে চিন্তা কো ফলো কিসাকে কোনো রহর করে আগমন সানান মুজমন আং অর ওয়াজুবি দমনি নেতাজি সুভাষচন্দ্র বসু হিমানি সালো কোন স্কুল নি টেবলে নখে আপনো কমসে কম নেতাজি স্কুল নি বিভিন্ন ক্লাস নি 1 to 12 জরা সেজন ওয়াইস কে বড় আগরতলা বংনি টেবল কইলে বড় নংখরো আং ওয়াজুবনি চিন্র महाराजा वीर विक्रम ने बुंगने कॉलेज कुनु तंगु महाराजा वीर विक्रम कॉलेज एमबीबी कॉलेज तेगेसा बीबीएमसी वीर विक्रम मेमोरियल कॉलेज अरो जदि चिनि बसनि राजायावो अरो गरेफानो बुनि बसनि बरो राजाया फनो बिनु मुनु इंगानके कारि जाखमो अमो चिनि बेलायखनो बनेता मुनानि दुखनि को फेबा गुबुनो बिसि दिन हुइ तनमे हमनि आबहानो जों दिनै तिरु कुनु याफानो गामोन जौनिनि बुमुं सोलायनाय आलोचिनि महाराजा वीर विक्रमनि स्टेज होनाय आबनो तिनि समाजाव महाराजा वीर विक्रम जमुनि होनाय खालायनायनि बाद दंनि थांखा जेमन जों वानसखौ बायसंगनि आखो थांनो जाब्राबाय हुइतनि मेनिया पासाय फैनाय माहाय मसिनि तिरु फायदों कारण जों जतनो साइमनो Sino modern people architect Maharaja Veer Vikram abo jotono shikar ma khalayo bole asainani sal thumikya sini gobang ma rajani sing history ma poriya boyo ma poriya tar karone sungkuru phano sia jai kisan misai sibane jeng mayong kosom mayong gufur roknungai je kerang kota maho sini suisu susong je mutu marak jatamani haiba bosano ba sukno panina baginai isa pano goi sano goi je samani आबना रंगु जे बेथे जों खायमनो जों इतिहास बिद बुया अजागा बासननि दंफानो जों राजनीति मै कदाला हाबनो जों इतिहास बिद बुया बरकते काहाम साइबानो बरक नाजुगु नाकारिना जों अबनो साइबानो मुजुगो सिनान मुजुगो ते सिनि काका जे सामनि जे काउन्सिल पिसादेनो आं अबसन्य बोसखांनि अधिवेशनो अमनो पिसानाय जे सिनि सारा त्रिपुरानि स्कुल इन्सट्राक्शन निमे आफानो Kini edisi amtani je school tongmone oro o dinno palan khlajen bage ang mosti sangai te omo sunika ante kaisa alo gele kisa wanjuka tinini hai o salno जों नेहरुनि आसामनि साननो गंगा जमन चिल्ड्रेन डे नुनाय बानजुंगा हाय आं अमौनो जुक्तिनाय दिनिनि ओ साननो सो साननो 19 आगस्ट नो जाते थामचा साल अमहाय जोंनि थामचा दिवस होनै बो कायसा घोषणा खालामनाय जों दिनिनि चिमि समाजानि महायखौ थांनि मानखानके बेलायखौनो जानाय जों बसरो वालायो फुगलायबो 19 आगस्ट फैखांगे जों तेसा थामजाखौ पालबासखौ मुतुबानो बुसखांगो आउनानि बागैनाय जों अमरबो जों मा खालामनाय जायो बखरे जों दिनिनि अ सानो फिन मरगनि कायसा कारेक्टारनि फमायगा दिनि नायनादि जों अर सेलिब्रेशन खालामनो भयो मोखांखौ बार खासुलाया जों दामनानि न किनमै सिजा अर सराफा पर बुंनो बेनो सराफा पर गारि फायदा फेरखांनो अमा निजिनि बोसोरनि बार्थडे खालायफ्रो निजिनि ताखु बुखुनि बार्थडे खालायफ्रो सामन पाया वारा आसा कष्ट खालाय सामन दंफोनो मोखांगो मुनि जाक दङ जों दिनो अमा हेखौ तलनांगौ अमा सिनि उगोनि थांगा आर जेखाने जों राजनीतिनि बासन बगानि दङ उगो जानो दङ आ जागा देवरमानो अशिक्षित कोनो सिया हमाव जागाबो मुनि लोगो पटा पाहाड़ी रक लेखा पढ़ा करे नांगा दंमाने तिनि किसे सिका हना करबो याफा पटा बंग कोनो हितर करे हंदबो याफा पटा तिनो तंदंमान सालन गागबा तिनि मगलायसा जोंसो बेसे बुजिनान नांगौ गफुर जों बाहायगा तंलायनाय हानि बागै सिनि तिनि महाय गो दुद्द सांगौ जों जे जागा सुमानान नांगौ बरकनो आब्रो जों उसुइ फैयो
निजिनि आमा बाबु पन्द आय दा थाने हाय निसौ बजागा न काशावाला दि पारा काशावाला दि बाबु कामो खनाय दिबा नि रे हरन नि दागाम सुबु दं खना नाय दि नुने आरो बुनि बसं नंले दि आय दा थाने जोङो जागोबो थैयो बर'नि बर' कुसुमै फायो जोङो बाजाराव सिनि कुनु घटना गांगे जों काटिलाय फायो जे घटना तमे खरसा खरनो बमानो फायो ते नुनो जों पत्रिका नुगो खबराव खोनायो जों थाला जों आगुगै थाना कुनु साना नांगया मोखां फुलुगै दंगोनबा थांगोन हागोनो सावास ओंगैयावले खालाजों सावजोंया गान उ खालाजों बरफ नु उ खालाजों बरफ फिल्म किरमान दङ आरो जों आगुगै थाना नांगौ जों जेखाने आगुगै थाना नांगौ आजागा पिसुगै फायो जेखाने पिसुमान नांगौ आजागा जों गनो जेमन जों माया सिनसरायनो फोरोंगिरि फोरोंमाया बबा द्राग्स तासानि मानि तासानि नै एलाकानि बरफ बुमा बुखा बाइक फाइन पायरनो बाबू तब तासानि हिनुबर का तेम से बाइक में थांगे रिकाय चलायो बरफ खनारि मेन्या परिदि हाइ खलायदि रि मादरके परिदि मेन्या मास्टार नाय रि जायो हरमो बाइक रि जायो परिदि मेन्या अमो उल्टा अ समाज न अमनो खलायजों बगे के अब प्रशासन में चिनिक मेन्या चिनि क्लाब बाय चिनिगो मेन्या जतनो सचेतन बारे आगु बिनाय दिनै कर्मचारी हिन्दी ताङै चालाय हिन्दी अग्रा हिन्दी चरा हिन्दी जों जतनो मिलि उन्याय आबनो जों जतनो बखाबाय जदि नायया गाके कुनु मेन्या चिनि बखा आसो सितरा आनु बसा चाया थानि बुनु बसा साफोरके राफा गदि दङ ताखो मरान बसा जाथे जाथों होननाय आबो जे निन्नु बसानो सलाय थायानो आनु बसान पर बिन्नु सलाय थायानो आबो जों चिन्ता खालाया जखन आनु बसान पुरो आब्रुं गाके जों देर मनो बुनु बसा साफोरके खोनाखो स्कुल तुना थायारिबा साधारण स्कुल तुना थालाय ताबुतो थांगोनि आरो मोबाइल नायलायो लगते सामु थांलाया बिलौना हान्या साबान्या डिउटिनि पालन खालायो आजागा ताबुनि सला फरान बसला सामान खोनाका नै सालायो किन्तु बाइक चाका आबनो बाइक माथै बाने बुमा बुफा इस्लाय खालाया नस्ट तंतो फरान बसल नस्ट तंतो नै तंतो माने गाहाम के हामजालाया जोङो मुंबाय आं हामजागलायनाय निनि बसालाबा आं बसा हायके ट्रिट खालायनाय आं बसालाबो बो सासन खालायफ्रो अमायगर खालायगोन नांगोने जों गसिना हारिमाया जा जों सिनि असमाज दं मुथांगोमोनया हाबनो तावारा दे अक साबनो सिनि तिग्रासानो जेसेबां नों दंथौ तेके बनारमोनया बोखाङा आगुनि थांनाय दङ सिनि क कानुन चानुन जे खालायजाका ताबो सिनि नेशनेल इन्टारनेशनेल जतो जागोन पिजरा बे कमनलिया नों मासा खालायाबो आं खालायाबो तमासा खालायनाय अंसुक फाननो थाखा जोंथाय कमनलिया बे आबो हाङो सिनि ताबो एदिसिन हापानि पेजाय सिनि बवागरा जेबाबो सामन खालाय दङ अबो बे जों कमनलिया बे सिनि गोजाम तेबो जों मुभमेन्ट दङ बे एलटमेन्ट जे रनानि कक सामनि जों ताबो बसियो एदिसिनि जे एलटमेन्ट कमिटि खामानि बिनि सयसारा बिनि पारमिशन सारा किन्तु एसडीएम बो चिनि एडिसी एलाकाओ केवल एलटमेन्ट निमेन्या हायपनो जों त्रिपुरा राज्यनि काहिनी हिस्टोरी बेबाक्सियो अ जागा बांलादेशनि फाइनानि आधार कार्ड तिंनि दङ अरन तंगनि बसानि 3 मास होया आबो जतनि सियो आबो तांनि सनाय ताबो कम्युनियल कखाय मुखांनायसे काहा बुबु मानाय मुखांनायसे बेबाक उङो आरो कुनो कागज पत्रनि कुनो उंको जायगा उले उंको मानता मुनि सनाय बना साना रिया हायन दंका आबोनि कुनो आबायके फाया मोखांबायसे ताबो मोखांबाय परिचय मानो आबो जों खालायजाखै दङ हाय बागैनो दिनै न सालनिसिम सरकारिबाबो घोषणा होयो सिनिसिम पनो सिनो बिसार न सिम पनो जों दिनै सिम फानजा साल होननाय जों दिनै सिम पालायनाय बोसां सालाम मायका आबो थालायनो बे बाराखौ सालिया चाया तुया सादमनि तंकेन नाकादे आं तेबो तंना मुजुमनि जतबानो आं पाया सा तंनो मुजुमु प्रग्रामो हातनो ताबो नरा गानो नमुना फान हुनदे खामु पाया हायके फुनुगो फान हुनदे आं कयता जागा उनको तमन बायनो तमन आं मा थांग्रानाय दारा कक सायसिनि मा थांनाय बनो बां नाकासनो बकल साब्रा आं तंमाया आं आगुगुइ मा थांनाय हानिबागो आनि ककनो अरन मुटाका जतनो हामबाय खुलुमबाय।